थुंगा हामजातोनो जों कয়েকদিন रमी जे कायसा दैनिक कायसा निउसपेपर आरो जे कायसा क्लिप जेटा आगरतला एयारपोर्ट नि सिजाक जे आगरतला एयारपोर्ट नि सांसलि दंगो आबाय हिनि जे सिने मिसिन थुंगा संलाय माने सिन बर' रक गोबां मानो आबनतै एकदम वानसुंमं जुदां थांखा जे महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट बुंस्लायनाय आगरतला एयारपोर्ट जाखायनो आबन बागैनो जों तिनि टीएसए नि कायसे स्टिंग ऑपरेशन अरो जे थायो सिनि जा हास्टिनि लोकरनो फुंगन बागै जे कुबुकुबि दो अमो आगरतला एयारपोर्ट नि बुंस थायर जाखा महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नो स्लायनाय आनबाय जों नायखा अरो जे अरो नायदिनो नायमन अरो कोन आबा हिस्लाय जागिया अमो सुदु लामाव सिमिसि बर' आगरतला वेलकाम टू आगरतला एयारपोर्ट सिजाक किन्तु जे जगह एंट्री एक आ एंट्री वो नॉर्मल माखना एकदम गटरमा के सिजाक महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बसां आरो एकदम महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि गटरमा के सिजाक आरो हिंदी बाय सिजाक आरो हिंदी बे कायसा बांला बे कायसा इंग्लिश बे कायसा सिजाक एकदम गटरमा के महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि सिजाक जोंथिनो अमा माखलेन हायका नरो नमुक्ला गटरमा के सिजा आरो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि नाय जों आरो फाइमानि रिजन नखा जे आगरतला एयारपोर्ट नो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट नि बुंग स्लाइन बागैनाय टीटीएसएफ नो पुइला जे दाबिति सानाय आ दाबिति सामान यागो नमन दाबि पदंगा चलिखा थाखाय सिनि कताल गवर्नमेंट खामानि करे गवर्नमेंट बसिना हारिनाय अबनो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट स्लामका स्लामिता अमो इंटरनेशनल एयारपोर्ट कताल एकदम कताल अमो लेटेस्ट ओके आबन टीएसएफ रक सुक आंदोलन नि फल नि संवान सगमो ओके अमो सिटे वे स्लाइजा हिनि मिस इनफरमेशन खतले बस अरो फाइनि नांखा जे अमो कुबुकुबि दाम हायखा जदि कुबुकुबि नो अमो हायराव मुइ दं खतले जों टीएसएफ र बस कांगो जे प्रोटेस्ट खायनानि जाते अमो हायके बुंरो स्लाइमि तै इंनानै जों आबो बस कांगा आवगनानि वान सकजाक जदि अमो हाय कुबुकुबि नों दं हाखाय एंड बागै सिनि और कासिस्टिंग ऑपरेशन जे मिसलीडिंग इनफरमेशन कमन अमो एकदम टोटली फॉल्स अमो हाय कुनु खानिया अमो महाराजा बीर बिक्रम नि बुमुंनि एयारपोर्ट टीएसएफ आइ ब्लॉक तो किप्रो साइलो नाय ब्लॉक खाना गेला हिंदी बाइबल कटमा के सिलेक्ट इंग्लिश बाइबल